खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेयाव बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन बेखौ आसा खालामबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना हो। भिडिअखौ जागायनोसै। हाय लोगोफोर, नै दिनै बरफुख्रि फरायसालिनि फिल्डआव मोनसे दान्दिसे जथुमा जादों। बे जथुमायाव नखरसेयाव सासे गोबां रायजो राजाफ्रानो नुजाथिफैदों। बे नुजाथिनाय एबा बे मिटिंनि गुबै जाहोनानो जाबाय गहपुर समस्तिखौ बिहाली समस्तियाव लांनो नागिरदों। बेखायनो रायजो राजाफ्रा गहपुरावनो थागोन, बिहालीयाव थाङा होननानै मा स्ल'गान होदों बेखौनो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना खोनासंलांदो आरो बेसेबां रायजो राजा जुथुमखो बेखौबो नायलांबाय थादों। Justice, Mama lihat. Ini udah muda. No justice, no rest. No justice, no Hah? Kaget tuh, say.